सानै लोगो मोनफैलायबाय जोङो जाबाय बिसोरो गलाब आरो दैमासा बिसोरखौ बेयाव लोगो मोनफैबाय जों आरो सासे लोगो मोनबावगोन बियोखौ बेयाव लोगो मोनगोन गेरेन्टि गैथ'आ फनबो नाखै नालाय बिना बाजार लागिसो लोगो मोनहैगोन नामा स' दायो जों मोनबाय सनसलि बेखिनियाव दलहा दलहायाव एसे दैया बारा जादोंमोन थांनाय अखासो बुंदोंमोन अब्लाबो जोंनियाव दैबाना जाखाया बे जाबाय बाजारनि लामा जोङो बाजारखौ मोननांसिगोन जों सासे दाबो लोगो मोनाखै लास्ट दान दहाय केमेराखौ दखानाव लायाखैमोन जोङो सिमबुकनि चार्जार लाबोबाय बख'लाय सोलाय खोन्था बेखौबो गासिबो सोनाय नायनाय बख'लाय सोलाय नामा टेव टेव आरो बेलेगखौ सोनाय नाय टाइप सि दं गासिबो चार्जारनियानो दं बै चार्जारखौसो हमनो हायाखै आं मा मबाइलनि नैयो अ दा सोनाया बेलेग मबाइल फिसानि नङा फास्ट चार्जार बै 15 मिनिटआवनो चार्ज जाग्रानिखौ मा गोदानसो मबाइल ओंखारदो
सासे लोगोखौ लोगो मोनबावगोन सान्दुं गोसायाव बेरायगासिनो जों नै जों लोगोनिसिम सफैबाय दावथारा माबायाव लोगोनिसिम सफैबाय जोङो नै दायो दावथारा गेरेजाव नै लोगोनि बाइकआ नामा हाय दस्त जों दायो सासे लोगोखौबो लोगो मोनफैबाय जायखौ आं सिगाङाव बुंदोंमोन बेखौबो लोगो मोनहैगोन होननानै स' बिथांखौबो जों लोगो मोनबाय बिथाङा बै साइकेलजोंनो आगोलाव बे साइकेल सालायनायानो जाबाय हिमालयान नार्जारि स' बिथांखौ दा दसे उनाव जों खाथियाव मोनगोन मानोना जों बिसोरनाव खान्थाल जानो थाखाय फैदों खान्थाल सफैबाय हिमालयाननि न'आव नै मालाय बिसोरनाव मा खान्थाल केरेलिया गवानि खान्थाल माबा दंलाय नै गवानि मा होनो नारेंखल गायाव फिसा ओरैनो हानबानो मोनो जाजासिगोन गोथाव नङालै बारा जोंनि लकेला गोथावसिन नै सफैबाय बा नै मालाय नै रायलायलायदोलै मालाय गोसथोनायसो बा हालालै हाला नोंदों जोङो दायो सफैबाय दायो जों बारियाव खान्थाल लायनो थांदों खान्थाल कर'नानि मेडिसिन सोरनियाव सोरनिबा दाम सोलिदों खान्थाल बेगरा जों आरो बिमा फैसायाव जानो फैदो हिमालयानाव कर'ना मेडिसिन नै कर'ना मेडिसिन वाव गोथाव नङा नङा जों खालामना खोन्थानो ओइ मोनसे खिथा मोननाय गोमोनबो दं खोमालै आबौआ मा रावबो जाया नामा जोंबो थाइनै लांनांगोन थाइसेयाव हरबानो जागोन एसाब न' जानांगोन ना कर'ना मेडिसिनाव बे फांसेया रावबो जायाखै नामा माथो मोनसेल' दानदों रावबो जागोन गैया खोथा बे राबाय दे नोंथाङा माबायदि मोनखो खान्थाल दाननानै हय फांसेया बै सासेलै इनिया फिसा फिसा खया गिदिर गिदिर बियो खया फिसाया गोथावसिन खोमा गोमोनखौ दालाय मा मोननो आंलाय गोमोनखौ दायो गाखोनांगोन र' बिरादनो गोमोन जानोबो फाग्ला जाद' मा गोथां जालायलै जाम्बासो जागोनलै इयो खावसे जाम्बायानो खान्थाल गोथां जायो एसे गरमबाबो जानांगौ मोननायलै गाखो खान्थाल गोमोन जानायदो र' नै गोमोनथार ओइ गोमोनथार थां र' हाथ'ना र' जेबुगोन दै ओइबो ओइखौनो फिसा ना मानसि बेखाना ओरैनो हाख'ना दोन ओइ खमाय बेखौ हाख'ना दोन मोननाय सेवाखौनो तुरमानि इदि खालामनांगौ मामाखौ ओइ लांनांगोन थाइसे लांजोबो गासिबो आदासो गोलैगोन नों आखाइ साफैयाबा जाहैगौ इसोर माला मोनजागोनलै खुदियाव खालामना रनि गोलैथारबाय बा एक्सपिरियेन्स नांलायगोन नामा बे ससे गाखोनायावनो जों गरमबाबो जानो फैदो सान्दुं गोसायाव गरम हामोन नालाय खान्थाल मान गानांगौ आया इयो गाबोबाय नै दा थांलायो मानसियानो जाफै फाग्लासो दंफां गाखोनो फोरोंलायदो फाग्लालै मोनसे गाखोनो फोरोंलायो अ थाम्फै फैदो थाम्फै सिखारदो थाम्फै मोनसे नङा
खाथियाव ना फाखर बेसे बुरजा बियो मोजां नोंखा 15 केजि एसे फिसा फुख्रियाव होजोब्बायना खावसे मा आदार होयो बेसर साबा जायो मोजाङै आयो सेवनायसो गलाबनो सेवनाय जा गलाबनो खान्दा सेवनाय जागोन ना मा सोरबा जोंनो जानो gulamasin जाजोबगोन ना फाग्लासो गोमोन इखौ गोमोन जायो फाग्लालै दे जा बुंनांगोन ना सोरखौ होफैयाखै ओमफ्राय जों साथामजों इखौ जागोन फाग्लाया हामाखि लगायबाय दं दा मा मोजाङै फिटिंना दोननाय दा गोजान नुयो देहा दानदो थाइसे जाहोनांगोन न' जायाखै दा फिसा गंसा दङ थाइब्रै थाइबासो लागोन आं बस्ता गांसेयाव सोनानै नोंहालाय थाइब्रै थाइबासो सोना हरनांगोन आंनो बस्तायाव दे जों दाहाजोंसो थाइथामलांगोन थाइनैलांगोन ओमफ्राय आरो दानि स्कुटियाव जमा मारसै साथाम थाइब्र' बस्तायाव सोबाय ओमफ्राय खाबायाव नोंसोरनि स्कुटिनि गेजेराव होबाय लांबाय ओमफ्राय फागायनायनो गैला आब्लद आं बेखौनो होनदों माथो जाना थांगोन र' जाना थांबा जाना दोनना फैनांगोन दे सिमाल' थाङावलाय जे मानो थांगोन जायखिजाया समा थोबा थांसै थोआबा थांला दिनै आरो जायखिजाया इखौ जाखांनो 3 घन्टा 4 घन्टा दुगैगोन र' नोंनियाव दानो टाइमाव माबोरै थांगोन थ'थोमोन नोङो मालाय गोमोन जाग्रा मोनजाग्रोसिगोन इसिबां गिदिर खवा होनबा जानाया बारा बुरजा गोमोन जाग्रा नालाय गोमोन जाग्राफ्रा खवासोलाय मा खोथा आं गोमोन जाग्रा Gue aja enggak lah. Aduh nih. Thầy mà dừng sát tham đi đây, này sai nghe gương cái gương. Dừng cái này cũng này phát là sự này thuộc luôn đi. Giấy luôn lấy được tay rất là lấy hàng gương này vậy sự sự. Này. Corona खारनायनि आरोनो बाथोनखौ बिराद गोथाव मोनबावसो बिराद गोथाव मोनदोंना बाथोनखौ आरो बाथोन ओमफ्राय दालिफोराव होबाथाय दालिफोराव होबाथाय दे दानदो जोंना दानदो इसिनो आरो Ay mabalay du. Ay roro, oy. Ihanan mo dosa. Ay. Menzari mabalay. Tato bang sinan to? Ay, iso ko dibe. Tato bang sinan dem? Oh, jala, gemun ko. Gemun jangan bena. Ay, sa. Mencari. Aku mau koi pasar apa aja. Aku kau ni lah. Aku kau akan je. Ye be ata. Mabalang mo dosa. Dosa na mo le. Pasur lai ko. Bostan untuk Haso, mabar bosta berapa? Bosta berapa? Dan alahan tak? Halas Himalaya berhelp bawa semua. Dah harap help deh. Mereka lah. Ay, kau sukuli baca deh. Kalau bisa, kau bisa kalau sana kunci. Kau tidak kita lah. Kau bisa kita juga tak ya. Ada mentara yang di dalam bayu.
मोनथारनायखौ जानायाथ' बिदि जानांगौ मोजां लाजिनांबाय गैयानोबा मोनथारनाय थांलाय गोजालै इसेलै cakum le jadi malit semuzang zabra ini gua tuh beli bedi siap bukan ada deh gua kawan sih le beli lagi banyak kisri ijaya zabra itu sana anggung jana muzang mana dulu gitu Người kim ra buồn của mình đi tàn số không với phát là sự. Gà bà gấu đấy, gà bà gấu. Vậy sách này cái đấy ní. Này cứ ai chắc là anh nhớ. Dạ chào các bạn. Đấy vừa là chết vẫn đang nữa. Ê cứ thằng áp ra cái thuốc sắc nhỉ. Đây hay là xin là vậy dưng nào. Có sợ. Đấy vừa là đang ra vậy mà lại. Bây giờ nó là Nghe hốt. Ai đang cử. Nhưng nó có sendiri. I là yêu mà tôi phải. Có bra. Ê, skip xe này xuống tháp bánh mà lại. Buku. Nung slim má. Mày sao ba mùi nó mình lại. Dạ, siap. Ini dah larang dừng nữa. Siap kok. Chắc chắn nó xoát lắm sini apa? Hadung. Gue sih. Saya mau dibantu sih ya, deh. Ban lu cứ hứa dừng nữa. Karena sih baik, di sebelum bahasa mau yang hijau kita. Siap buku nani. Nunggu bantu. Siap buku nani. Alus untuk dia boleh makan pada aja nih. Maman mana? Salah, ni sana nó sửa vào cái sân đó. Hay là mình xử lý được cái lâm phú Giờ rồi hai nữa mày mua bị sao bây giờ? Ya, ni cuma lagi khane kata. Gì vậy đi ra tới mắt sẽ ta xin là bắt ra. Lu cái thằng này mà chú là. Uti ko lagi. Ya ada ni apa ni sih kasih na. Program apa? Program mana? Mutlo mana pilih kenapa? Muka dia kayak tengok. Alu hak layu, san ko siyo. Saben jeng Dai dah. Eh tak gitu gus kok. Nih, tawa. Dede. Sakit. Kapan bila gitu na. Alu lu kalian nak. Ni hua kiman tu. Kuah gitu keren deh. Anggai di sini. Ang bayi. Bi. Second orang sakin sih. Dosto ni. Lama kembali. Zani roh. Alu phang la zini. Kampel kau zalik kampel roh. Siap lagi. Kampel kau zalik. Alu aku satar. Sebulan ini kesana kan? Kelempeng dia, siapa cuma sana? Gorong bodoh ni kan tak. Dia berbangkai. Masih kita sampai jalan pergi. Tapi kalau wana lama stasi. Gimana loy? Nunda kak kantal ke menurut kuan lo dan. Dah selan saya kadang sedih ni. Nunggu lagi kan dia kena dah tu. Ang begang harus ni tu. Apa ini? Woi, bangsa. Siapa? harus dulu mel, isi nang dulu pada sen. Aku udah luar ya, betul. Kau udah luar lo. Lapa? Jalan seneng lebaran bilang ini sana ini. Muzang kan bodoh kan? Kayak gila bro? Kemana kau tak lagi yang dia bro? No. Ini bro, kim pulang dan naik apa sih lagi ya? Pulang nah ane kumpul. Tanggung sini nak. Lengon sih berapa sih? Deh, kadang kerja. Mungkin jiwa sini lang nang una. Misalnya jangan kemarin robo. Dah lagi lah aja kita bagus hang bolor pai bai, gimana bolor pai bai selah. Sano. Bagaimana ada? Bus tu kau. Bulan sini panas tu. Ngakai ke jula. Oh.
जोबसिगोनानो माबाया स्टेटास नुबा आं उदै बुंबा जाजोबगोन ओइ जाखांबाय आसोला देरहाबाय नैयो खान्थाल दानगिरिया बिराद जादो इथ' मोनसेल' दांदो फाग्लासो जानो हाया फिसासानो फिसाबा बुहुद जादो जोबजासिम जों सानैजों जादो दा माम जाबाय उदै बुंलायबाय खान्थाल जाखांबाय दायो जोङो नै मा होनो दावथा बारनानै खिसा सुमु बागानाव जा दुगैनो थांसै नै फ्रमाव दंखायो आङो नै फ्रमाव दंखायो मालाय हाय होन खनसे हाय दुगैनो थांलायनोसै दै दा खान्थाल जाखांना गरम मोनदोंना मालायफोरा दारागाव थांबा जोंहा जाम्बा गथ'फोरना जों जायगायावनो दुगैगोन नै बे मामा फाग्लासो लंपेन्टजों दुगैगोन नै नै माखौ हिनजावजों नै हिनजावजों माबायदि रायलायदो ओइ नै बिदि जायलाय दुगैनो फैनाया दा जों थांनोसै थ' गारियाथ' आइ दोस्त नै स्कुटि थांबाय दं जों साथाम गाखोदों सानैया उनाव फैबाय दं ओइ नै सानैया उनाव फैबाय दं गामिसिं थांबाय दं जोङो लागे गुरुसलि आमी दारागाव जाबान नुवारे जाबाय लबर बागान लाबार गार्डेन मानसिफ्रा बुहुद पिकनिक जानो फैयो बेहाय जानुवारिफोराव मेसेंफोराव जों आरो बावनो थाङो जों दुगैनो नायनोसै बाव थांजायो दंफैयो हनै दा गारि फैदो सेम दारागावजों बारनानै नानै जोङो जोंनि आंनि बिमा नै दोनलांसै नामा सायाव नायग्रोम लाबार गार्डेना बिराद सोमखोर जादों माथो ना बावनो दुगैनो फैदों जोङो गारिफोर सुलायदों माथो सेम विथ दारागाव लाबार गार्डेन नोंथांमोनाबो पिकनिक दुगैनो बाइकखौ थिखांना लागोन थ' दैया दाहाजोंयाव बै खियाव जागोन जाबाय नै इयान दुगैनो हागोन दस' गेलेमाव लांनो नोंलै नै सफैबाय दुगैनोसै जोङो दानिया थान्दा ससमाबो गानखाबाय सेल्फि लानायासो बारा जादों नायनाय मा बुंनो दुगैनो फैनाया सिब जादों दुगैनोसै आं दा दैयाव फैबाय आइहा दुगैनो गिनानैनो जिङाव थब्ल'गासिनो
ini ginane fai dugi fai सासेया फैयाखैयानो र' ओइनै फाग्लासो हिनजाव गोदान बायदि फैबाय लासैनो मामा बिदि जामा बाद लादों नामा गाइस दासो दुगैखांबाय जोङो थांनोसै बुहुद गोबाव दुगैबाय दहाय 11टानिफ्राय दुगैदोंमोन दासो दुगैखांबाय गोजांलायदोंमोन दुगैनायाव मा रायलायदों खोनासङा मानो स' गाइस दिनैनि बेखिनियावनो जोब्बाय एसेनोसै थेंक इउ बाय बाय